हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय D.El.ED सिलेबास होबाय नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हासिगोन आं PDF फाइलखौ नोंथांमोननो होदों डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामनो हागोन आरो जों नायनोसो फैदो मा एग्जाम जागोन जों बेखौ नायग्रोना लानोसै नोंथांमोना बुजिगोन दायो आं डाइरेक्टलि लाना फैखाबाय PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना उनावहाय नायनो हागोन गासैखौबो फारि फारि दा सिलेबासखौ नायोबा बेवहाय नायदो लोगोफोर माबायदि टाइपनि एग्जाम जागोन आं खिथाना होनोसै दा फार्स्टआवनो नोंथांमोना सेक्सनखौ नायनांगोन टु टाइप सेक्सन जागोन आरो बे सेक्सना जाहैबाय सेक्सन 1 आरो 2 थायो दा बेनि गेजेराव मोननैखौबो लानानै 100 मार्क्सनि एग्जाम जागोन टाइमिंआ नोंथांमोना 2 आवार्स जागोन आरो बेनिफ्राय कुइसना MCQ टाइपनि कुइसन जागोन आरो कुइसना गासैखौबो लानानै 100 जागोन आरो बेनिफ्राय 1 मार्क थागोन मोनसे कुइसनाव दा जुदि नोंथांमोना बेहाय नायोब्ला मार्किं सिस्टेम नायोब्ला बेहाय नेगेटिभ मार्किं नोंथांमोना मोनदों मोनसे कुइसन जुदि रं जायोब्ला नोंथांमोना 0.25 दानगोन आरो नोंथांमोननिफ्राय ओमफ्राय जुदि मोनब्रै रं जायोब्ला नोंथांमोननिफ्राय 1 नाम्बार दाननाय जागोन दा सेक्सन 1 आव नायोब्ला 35 मार्क्स थायो बिनि गेजेराव नैबेहाय दङ A आव जेनेरेल इंलिश दङ 10 मार्क्सनि B आव दङ जेनेरेल नलेज बा GK 15 मार्क्सनि थागोन ओमफ्राय रिजनिंआव 10 थागोन सेक्सन 2 आव दङ 65 मार्क्सनि गासैखौबो लानानै जेरै बेहाय दङ जेनेरेल मेथामेटिक्सआव 15 मार्क्सनि दङ जेनेरेल साइन्स आरो एनभाइरनमेन्टेल साइन्स दङ बेवहाय 15 दङ बेनिफ्राय ससियेल साइन्सआव 20 दङ बेनिफ्राय लेंगुवेजआव 15 मार्क्स दङ दानिया सेक्सन 1 आव मा दङ नायदो लोगोफोर इंलिशनि आन्दाराव मा गोलैना दङ सिलेबास नोंथांमोना बेफोरबायदिखौ फरायनांगोन आरो जेरैबा बेहाय दङ भइस बा भार्ब्स दङ प्रिपजिसन दङ बेफोरबायदिखौ फरायदो टेन्सफोरखौ फरायदो बेफोरखौ नोंथांमोना स्क्रिनाव जा नुदों बेखौ फरायनांगोन बेनिफ्राय GK दङ बेवहाय बेनिफ्राय रिजनिं दङ नोंथांमोना बेफोरबायदिखौ फरायनांगोन आरो अब्लानो नोंथांमोना एग्जामाव पास जागोन बा एन्ट्रेन्सआव पास जागोन बेनिफ्राय मेथामेटिक्सआव नै मा दङ नोंथांमोना नायदो सेक्सन 2 आव बेहाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लानो हागोन बा नोंथांमोना PDF फाइलखौबो डाउनलड खालामनानै नायनो हागोन दानिया जों बियाव थाङोबा बेहाय साइन्स आरो एनभाइरनमेन्टेल साइन्स दङ बेखौबो नोंथांमोना नायना लादो मा दङ बेहाय सिलेबासा नायना लादो नैबेहाय दङ स्क्रिनाव नुनो मोनदों बेनिफ्राय जों थांनोसै नेक्स्टआव ससियेल साइन्स दङ बेवहायबो नोंथांमोना बेफोरबायदिखौ फरायनांगोन स्क्रिनशट खालामना लानो हागोन बा नोंथांमोना डाउनलडबो खालामना लानो हागोन PDF फाइलखौ दा नेक्स्टआव लेंगुवेज नोंथांमोना लेंगुवेजखौ बेहाय होनायखौ नायबानो जाबाय नोंथांमोना लेंगुवेजखौ रोंनांगोन आरो ग्रामारफोर नोंथांमोना नायबानो जाबाय जेन्डारफोर जेरैखिजाया नोंथांमोना बेफोरखौ नायदो बेनिफ्राय दानिया थांनोसै नेक्स्टआव दा बेवहाय बुंदों लोगोफोर केन्डिडेट जायफोरनि माने डिस्ट्रिक्टआव डाइट माने सेन्टार गैया नोंथांमोनखौहाय माने जुदि पास जादोंब्लाबो खाथिनि जेरावनोखि डाइट सेन्टार दङ बेवहायसो नोंथांमोनखौ माने पस्टिं खालामगोन आरो बा नोंथांमोना कर्सखौ लाहैनो हागोन जेरै बेहाय चिरां बाक्सा उदालगुरि बिश्वनाथ वेस्ट कार्बि आंलं बेफोरबायदि दङना ओमफ्राय जेनेबा बेफोरबायदिनिया जिथु माने डाइट सेन्टार गैया बेनिखायनो नोंथांमोनखौ खाथिनि माने डाइट सेन्टाराव नोंथांमोनखौ क्वालिफाइड जायोब्ला हरगोन आरोबा नोंथांमोना एडमिसन लानो हागोन दा बेहाय दङ नै जेरै बङाइगावआव दङ नलबारियाव दङ दरंआव दङ सनितपुराव दङ कार्बि आंलं इस्टआव दङ धुबुरी कामरुप शिबसागर आरो नगाव डिस्ट्रिक्टआव दङ आरो नोंथांमोना बेफोराव थांनानै लाहैनो हागोन आरो खाथिनियाव दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबाय दा बेहाय नायदो लोगोफोर नोंथांमोननि एग्जामा वेमारसिटआव जायो आरो नोंथांमोना नायदो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आं सिगाङावनो खिथाखाबावनोसै बेनो जाबाय बेहाय माने पास मार्क थाया आरो नोंथांमोननि पास मार्कआ बेसेबां जागोन बेखौ साननाङा गोजौनिफ्राय गाहायाव फैगोन लोगोफोर सोरबा 100 मोननो हागौ सोरबा 99 मोननो हागौ बिनिफ्राय काट अफ जायो लोगोफोर नोंथांमोननि बेहाय डाइरेक्ट होखानाय थिखानाय माने पास मार्क थाया आरो पासिं मार्क थाया थ' बेनोसै लोगोफोर दानिया माबोरै एप्लाइ खालामनांगौ नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नुनो मोनसिगोन आङो भिडिअ खालामगोन